एकदम इउटुबाव सोरबा नुसनाखैबा दाखा जोमै लेर एकदम बोहैगासिनो दं दैमा बायदि लैथो बायदि जिखुनु आंना देहा थिग गैया उन्दुनाय गैया सानथामसै फासथायाव उन्दुयो 9थायाव सिखारो 8थायाव सिखारो बिदि जागासिनो दङ मेगन मोदै जागासिनो दङ खर' गरम जाजोब्बाय मा खालामनो नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ ना दैबाना जादों दैबाना दाखा जोमैनि इउटुबाव दैबाना जादों हगार बेसेबां हायो हगार जेबो नङा आं बे लाइभ जोबखांनायनि उनाव नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ आपल'ड खालामफिन रि-आपल'ड खालामफिन बे भिडिअखौ शेयार खालामजोब बयनोबो शेयार खालामाबो आपल'ड खालाम गावबा गावनि चेनेलाव आपल'ड खालाम फेसबुकआव आपल'ड खालाम इन्स्टायाव आपल'ड खालाम आं गिबियावनो बे बाथ्राखौ होननानै दोनखाबाय आरो आं मेसेज नायथ'ला दे जिखुनु आं फंनैसोल' बाथ्रा बुंनानै थांनोसै एकदमबारे मा खालामबावनो आं दा मथा मथि कपिराइट स्ट्राइक हरनाया 120थानि बारबाय दानो होयो दानो माबायो दानो होयो दानो फैयो नैबे गोदान 1 2 3 4 5 6 7 8 9था बे गोदान दहाय फुङाव होनाय आं 9थायाव सिखारनाय लोगो लोगो होदोंमोन एकदम मोदोम मावजोबदों मिथिबायना आंना बे गोथां स्ट्राइक जाजोब्बाय ओमफ्राय नैबे गोजाया मोनसे दंबावो इनफ'नि डेट माने इमेलावहाय बिनि डिटेल्स हरबावनांगौ दं बे गोजाया बे मोनसे जाबाय बे मोनसे जाबाय नै मोनसे दंबावो ओमफ्राय बैयाव 6था दं 6थानि बे गोथाङा जाजोब्बाय रिजल्भ एन्ड बे जायाखै मथा मथि बेवहाय मोनथामा जाबायदां जायाखै नैबे जाबाय जायाखै मोननैल' जादों दा बेखौ आं इमेल लिरफिननांगौ बिराद खस्थ' लिरोलै आंसो मिथिगौ माबायदि लिरदों इंलिश रोङा बाल इंलिश रोङा मोजाङै ओरैबादि खस्थ' लिरदों रोंबाथ' इमेलावनो लागावजोबगौमोन आं खेबसेनो प्रपारलि इंलिश लिरनो रोङै जाबजों ओरैबादि माथा गरम मारै लिरनो मानो लिरबायल' जायखिया थांजोब्बाय जिखुनु स्ट्राइकनिल' बाथ्रा नङा दिनैनि दिनाव बिराद एक्सन गोग्लैसिगोन मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय अलरेडि जाजोबखाबाय बुस्थुआ मा खालामनांगौ मानांगौ आं जेबो डिटेल्स खिथाथ'ला जिखुनु डाइरेक्ट एक्सननि उनावहाय जों भिडिअ रेकर्ड खालामगोन ओमफ्राय हगारगोन डाइरेक्ट मथा मथि दिनै मोनसे नङा मोनसे गथारगोन भिडिअ माने ओरैबायदि जों केसखौ होबाय केस एप्लाइ खालामनायावहाय लं प्रसेस साइबार क्राइमावहाय मथा मथि मास मोनसेसो नांगौ अब्ला जों बिदिखौ नेनो हायाना माने बिसोर हेक खालामगोन हेक खालामनानै बिसिनि डिटेल्स बरनगोन बिदि खालामजोबगोन बिराद लं प्रसेस जों बेखौ एप्लाइ खालामबाय बे थाबाय थाथों बे केसा बिदि थाबाय थादों आरो जों सिंजों सिं डाइरेक्ट डिटेल्स लानानै नागिरगासिनो दं साफा साफा रावखौबो हगारालै रावखौबो खाथियावबाथ' डाइरेक्ट थांनानै जोदामले लाहैजोबखागोन बिमाबो एकदम माथा गरम जाजोब्बाय आंना मोदोम आखाइ मावजोबखाबाय दहाय सिखारनायावथ' बाब मा जायाथाय मबाइलखौनो थुनो रोङाखै आं आरो फंखौसो फन हरबाय आंनो एकदम आं रायज्लायहरनोबो रोङासै सिरिस थाबाय आं एकदम खर' गरम जाजोब्बायलै जों एकदम जानो लोंनो सुख गैला साथामबो मा खालामबावनोथाय दानो थांगोन हमहैगोन निमाहा होदो अनदो उन्दै मानसि बुजियाखै मोनथियाखै नुवाखै खोमा भिडिअखौ जाय इउटुबाव हगारदों बे गासिबो इउटुबाव एक्टिभ गोजा इउटुबाव नायै गोरों गोजाखा बिसोरो गथ'सो मानसिफ्रा दा मा खालामनो जिखुनु बेसेबां हायो नोंथांमोना हेल्प खालामनांगोन आं जोंखौ गामियावहाय जाय चेनेलफोरा हगारदोंब्ला मोनथियोब्ला स्रोदै खबर खालाम कल खालाम आंनाव डाइरेक्ट नाम्बारा ला
7896911238 7896911238 बे आंनि नाम्बार पार्सनेल नाम्बार आं रावनोबो शेयार खालामाखैमोन बे नाम्बारखौ कल खालाम चेनेलखौ मोनथिबानो कल खालाम माबा मोनसे बान्था होबोगोन जों डाइरेक्ट जाय इनफरमेशन होनो हायो फिसाबाबो बान्था होबोगोन जास्ट कल खालाम इनफर्म हर नागारालै रावखौबो आं मा मोनदों बिसोर बेसेबां फैसा खामायदों इउटुबजों बिराद फैसा खामायनो हायो सानदों ना मादों बिसोरलाय जुदि बिदि खामायनो सानदोंब्ला जों मानो इउटुबाव होआखै इउटुबाव होनांगौमोन ना मानो हलाव देखायदों मानो निउआव होदों जोंलाय एथ' लाख लाख फैसा थांदों इउटुबनिफ्राय जुदि मोनोब्ला जों इउटुबाव होनो हागौमोन ना इउटुबाव फैसा मोनालै बाबुमोन नानिमोन नोंसोर मा मोनो इउटुबावहाय नोंसोर गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनो नाजा गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनानै नोंसोरनि कन्टेन्ट क्रिएट खालाम गोदान कन्टेन्ट क्रिएट खालाम नट रिआपलड जाय चेनेल गिदिर बिथांमोनाथ' हगारखाया बिसोरथ' मिथिखायो जाय फैसा खामायग्रा बिसोरथ' हगारखाया जायफोरनाव $1 $2 बिदि हाबहांदों बिसोरथ' खामायखाया जायफोरा माने मनेटाइज जाजेनाखै बिसोरसो हगारखायो माने मोनथिया बिसोरो ना माने बेखौ हगारनानै भिउस लानानै मनेटाइज खालामसै आरो दानफिनसै बिदि नोंसिनि टारगेटआ ना बिदि जाया मालाबाबो बिदि जाया जों इसेबां मास मोनथाम मास मोनब्रै इसेबां खस्थ' खालामनायखौ बिदि 1 मिनिट बिदि 1 घन्टा 2 घन्टानि गेजेराव जुदि स्पइल खालामबा मा जागोन नोंथांमोननि जों ब्लग बानायनाय भिडिअखौ जों रिआपलड होयोब्ला नोंनिफ्राय बांसिन भिउस लायोबा नों माबायदि मोनगोन हो नों खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनायखौ जों हगारोबा आं बांसिन भिउस लायोबा नों माबायदि मोनगोन जाय बिथांमोना फिल्मखौ नायबाय बिथांमोनाथ' गाबगासिनो दंखायो गासिबो मोजां मोननानै गासिबो बुंहरदों बिसोरनि बुंहरनायावसो जों गावखौनो गाव एसे एनै कन्ट्रल खालामगासिनो दङ नङाबा जोंना हाइ प्रेसार थांगासिनो दं माइन्डानो बिदि हाइ प्रेसार जाफुनाय समावनो कल खालामसै आदा फिल्मा बिराद मोजां जादों आगै फिल्मा बिराद मोजां जादों सोरबा कमेन्ट हरबाय सोरबा मेसेज हरबाय सोरबा फन हरबाय बिदियावसो जोंनि दिमागा थान्दा थागासिनो दं एसे एनै कुल जागासिनो दं जाय बिथांमोनाथ' नायदों बिथांमोनाथ' मोजां मोनजोबखाबाय जिखुनु नोंथांमोना गाबगासिनो दं सिनेमाखौ नायनानै जोंहा गाबगासिनो दं भिउसखौ नायनानै निउबोआव भिउसखौ नायनानै जोंहा गाबगासिनो दं माला सासे बारायो माला सानै बारायो माला साथाम बारायो माला बिदि बुरजा जागोन भिउसआ बिदि बुरजा जागोन जोंहा बेखौ गाबगासिनो दङ नोंस्राथ' भिउसखौ नायनानै माबा सिनेमाखौ नायनानै गाबबाय दे जेबो नङा जाबाय जोंहा भिउसखौ नायनानै गाबगासिनो दं मानो होनब्ला इउटुबाव फिसा फिसा हगारगासिनो दं इउटुबाव नुखायोबा जों मानो निउबोआव नायनो ना बेसो खोथाया इउटुबावनो फिसा फिसा जों नायलांगोन देनांसिमहालागै ओंखारखागोन अब्ला जों मानो निउबोआव नायनो नायनाङालै मा मोननो फैसा हरनानैलाय सासे प्रडिउसारा सिनेमा बानायनो बिराद फैसा नांगौ जायो जों हारसिं हाया हिसाबै जों साथाम लोगो नांनानै जोंनाव साख्रि गैया मा गैया जों साथाम लोगो नांनानैसो जोङो बानायदों फिल्मखौ साथाम लोगो नांनानै जों फिल्मखौ बानायनायावहाय गोबां खरस थांदों बे खरसखौ बोखांनांगौ जोङो बोखांनानै आरो लाब बानायनांगौ लाब बानायब्लासो जों नेक्स्ट फिल्म टारगेट खालामनो हागोन जुदि लाब बोखांनो हायाब्ला जों माजों बानायगोन बे जाखिनि मुल बे दा सोलिबोनायसिमावनो जोबलांजोब्बाय फैसाफ्रा दा जोंनाव मुलानो फैयाखै आरो लाबखौल' मा होननो आं कमेन्ट नायथ'आ रायजोफोर जिखुनु नोंथांमोना बुजिखादों आं फंनैसोल' बाथ्रा बुंनानै थांसै जिखुनु इनफर्म
हायोब्ला आंनि नाम्बारखौ खनसे बुंबावबाय 7896911238 नोंथांमोना अननानै प्लिज आंनो जानला मोनला खोथानि थाखाय कल दा खालाम मेसेज दा खालाम प्लिज आं बिराद हेडेकआव थायो एभ्रिडे आं बिराद बिजि थायो इम्पर्टेन्ट खोथाखौल' हर आंनो प्लिज आं मैया दाख्लै सोरबा सानै मानसिजों नांलाय हरनाय जादों सोरनिबा नाम्बार बिहरलाबाय थानाय मानाय बिराद ओरैनो टेनसनाव दंखायो बिराद जोंहरखादां लेभेल जाबायना माबायना बिराद खाथियाव मोनबा जोदामलेलाजोबनो लुगैखायो आं बिदि मानसिफोरखौहाय मासथिनि खाथियाव नायफैदोंलाय माबायदि जानानै दं जोंफोरो स' गाइस बेनोसै आं बारा गोबाव बुंनो थांला आंखौ बिदि हगारबाय थाबा कन्टेन्ट क्रिएट खालामदोंसो मालाय बिदिसो सानलायलांगोन खोमा आंनो नाङा भाई बिदि भिउस बिनि फैसा इउटुबनि फैसा आंनो नाङा मिथिबाय बे आंनि लाइफनि फैसाखौ नाङा बयबो आपल'ड खालाम बे भिडिअखौ जाहाथे मेसेज थाङो बैसिनिसिम आं बेखौसो लुगैदों जाय हगारग्राफोर आरो हगारनो नागिरदों दासिमाव आरो आं नै 2 घन्टा ना आधा घन्टा 1 घन्टा गेप जाबायना बे 1 घन्टा गेपआवनो हगारलायबाय खोमा 10थासोआ होनांसिगौलाय नै आंहा सानसे आं बिदिनो गसंबाय थानांगौ नेट पेकआ सोगासिनो कम्पिउटाराथ' बिराद गिदिर बिराद थाङो नेट पेकआ सोगासिनो वाइफाइ ब्रडबेन्डबो गैया ना बिराद गोलाव इमेल लिरनांगौ दङ बेलेग लेन्डनि लानानै हगारदों बे लेन्डखौ लानानै इमेल लिरनांगौ आरे भाई नोंसोरो बारग'नो दासान जोंनि सिनेमाया सेन्सर जानायसो सेन्सर बे सेन्सरा जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफाइ मोननाय बे जों बेखौ जों गोसो बायदि खालामनो हायो जुदि सेन्सर गैयाबा नोंसोर गावसिनि माबाबो खालामनो हायो आपल'डबो खालामनो हायो बिसोर जेबो खालामनो हाया नोंसोरखौ केसबो होनो हाया जुदि गावसोर स्ट्रिक्ट एक्सन खालामनो रोंगोन नैबे जोंनि बे बिसानिया खामानि होबावा केसावहाय खमजुरि खिन्थु जोंनाव सेन्सर बर्ड दं बे सेन्सर बर्डआव जोंना बिराद फैसा थांदों र' सेन्सर नैबे जाबाय सेन्सर बर्ड जों बे रेजिस्टार आइडिनि थ्रुयै जों गासिबो खालामजोबनो हायो बे रेजिस्टार आइडिनि थ्रुयै जोङो नोंसिनो स्ट्राइकबो हरनो हायो एभ्रिथिं खालामनो हायो जोंनाव बे दङ दाखा जोमैया रेजिस्टार मिथिबाय नोंसोरो माने आपल'ड होनानै बेसोरो आपल'ड होग्रोखायाखै आंखौ कपिराइट स्ट्राइक हरनो हानाय नङा बिदि दासान हायो हरगासिनो दं आङो नै हरनोसो हास्लाबाखै सोर साबसेया होगासिनो दङ दानो होयो दानो हरो दानो होयो दानो हगारो दानो होयो दानो हगारो जिखुनु हाखु दाखु गरमजों माबा माबि भुल खोथा बुंफ्रांदोंबा गाज्रि जामोन खर' गरम जाजोब्बाय जिखुनु जाया थेंक इउ जाय बिथांमोना सापर्ट होगासिनो दङ जाय बिथांमोना जोंजों क'पारेट खालामदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ हरबाय आरो अननानै जोबजासिम बे मिशना जोबजासिम नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामनांगोन जाय बिथांमोना जोंजों दासिम सापर्टआव दं नोंथांमोना अननानै सापर्टआव थाबाय था स्ट्राइकनिल' खोथा नङा बुस्थुआ जों आगारखाया मानसिखौ सासेखौबो हगारा एकदम सिरियासलि सासेथ' दहाय आधा घन्टा हगारबावदों बे आधा घन्टा हगारग्राखौथ' गखाला बे मा मोनदोंलै मा मोनदों आपल'ड होनानै मा मोनदों ना फैसा खामायदों ना मादों गावनो गाव बदनामसो जागासिनो दङ आच्छा गाइसमोन मोनसे रिकुवेस्ट डाइरेक्ट जुदि सोरबा आपल'ड खालामनाय नुयोबा बयबो गासिबो फ्लेग खालाम माने इउटुबाव थांदो र' रिपर्ट हो नोंसोरबो दाखा जोमै सापस्ट
फैजोब्बाय इउटुबखौबो रोंला नामाब्रा जिखुनु नोंथांमोना रोङाबा आं देखायनि गासिबोखौ ब्लेक खालामजोब इउटुबखौ रोंला नामाब्रा दाखा जोमै दैबाना एकदम इउटुबाव दाखा जोमैनि दैबाना सापस नैबे बड' किं नै बेथ' नाम मेनसन खालामबाय गला जिखुनु नैबे जि थायो मबाइलावहाय गोजौआवहाय रिपर्टआ अबाव थायोमोनथाय मबाइलनिखौसो मिथिगौलै बेयावनो थायोलै सापस बेखौ प्ले खालामबाय सेटिंस मोनसे अपसन दं नैबे सेटिंस अपसनावहाय मबाइलावबो दं बियो होद बाल अबाव दंब्रा रिपर्टनि अपसनल' नागिर माखा डाइरेक्ट रिपर्टनि अपसन नागिरदो माबा फ्लेग लिरनाय थायो बे फ्लेग लिरनायावहाय थुजोब बयबो जुदि बेवहायबो 10 जन बा 20 जननि बारा थुयो बे अट'मेटिक बे स्ट्राइक थाङो फ्लेगा जिखुनु आं दोनथ'बाय नोंथांमोना दासो जुदि जइन जादोंबा लाइभआवहाय फार्स्टनिफ्राय नायफिन हायोब्ला अननानै आरो बयनोबो शेयार खालाम आरो बयबो आपल'ड खालाम इउटुबाव दानो फेसबुकआव आपल'ड खालाम नङाबा एनी इन ससियेल मिडिया you can upload the video okay bye bye thank you दोननोसै